রাকেশ ব্রহ্ম ইএমএ তার মানে ইউপিপিএল যোগদান করিব বলে অপপ্রচার করেছে। রাকেশ ব্রহ্ময়ে ইউপিপিএল যোগদান হব বলে অপপ্রচার করেছে। এই কারণে রাকেশ ব্রহ্মক মানে থানাত কেস দেওয়া হয়েছে, অর্থাৎ এফআইআর দেওয়া হয়েছে। नोंथांमोना जोंनि भिडिअ नुनानै निश्चय बुजि मोनखादों। जोंहा नैबे अनसुमै खुंगुर बर'आ अर्थात अनसुमै खुंगुर बर' सारा राकेश ब्रह्म बिथांनि सायाव मानि थाखाय केस होदों एबा मा खारनाव राकेश ब्रह्म बिथांखौ थानायाव एफआईआर होनाय जाखो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्ला निश्चय बुजिगोन। आरो किसुमाना गोबाङानो नुखाबाय जानांगौ बा किसुमाना नुवाखैबो जानांगौ, थेवब्लाबो नोंथांमोना नायनो हागोन। दा बे भिडिअखौ होनायनि सिगां आं नोंथांमोनजों माखासे खोथा सावरायनो सानदों। दा बे खोथायानो जाहैबाय जोंहा गोबां ससियेल मिडियायाव गोबां समनिफ्रायनो दुधनायाव जानाय जाथायनि सायाव अर्थात सासे हिन्जावसा गथ'खौ माइनर हिन्जावसा गथ'खौ जिनाहारि खालामनाय अर्थात रेप खालामनाय, बेजों लोगोसे सावरायनो थांनायाव बिथांजोनि गामिनि मानसिफोरखौ मिलायलायनो थांनायाव सासे हौवासाखौ बा लाइमोन सेंग्रासाखौ बुथारफिननाय नङा होमबा, हिरण्मय खाख्लारि बिथांनि जिउखौ खहा खालामनानै होनाय आरो गोबां बिदिनो किसुमान मानसिफोरखौबो आघात खालामना हरनाय। दा बिनि सायाव जोङो गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों नुगासिनो दङ एबा खोनासंगासिनो दङ एबा नोजोर बोगासिनो दङ जे जोंहा बिथांनि सायाव आदै दावराव देख्रेब सारमोन बा माखासे अमर सिंह ब्रह्ममोन बिथांमोना माखासे खोथा बुंबाय, दिपेन बर' सारमोन बिथांमोना एबसुनिफ्राय जानानै माखासे खोथा बुंबाय, बर' साहित्य सभानिफ्राय नीलकान्त गयारी सारमोन माखासे खोथा बुंबाय, बिथांमोननि थाखाय डिमान्ड खालामबाय विभिन्न जाथि जनगोष्ठीनि अर्थात गुबुन हारिनि फरायसाफोरनिफ्रायबो डिमान्ड खालामनायखौ जों नुनो मोनबाय, खोनानो मोनबाय नङा होमबा। दा बे बेलायाव मोननैसो पइन्टआव जोङो साननो गोनां जानानै फैदों। मानो होनना बुङोब्ला सानैसो मानसिखौ जोङो दासिमबो जे ससियेल मिडियायाव ओंखारबोनाय नुवाखै। बिथांमोनानो जाबाय जोंनि बर' समाजखौ फोसाबगिरि, बर' समाजखौ दैदेनगिरि, बर'खौ लानानै बर'नि थाखाय गोबां माने मोजां खामानि मावनो सानलांनाय गासिबो बर' हारियानो बिथांमोननि आखायाव दङ। दिनै जोङो बिथांमोनखौ दिनैसिमबो माने ससियेल मिडियायाव ओंखारबोनाय नुवाखै एबा बे केसनि सायाव जेबो बाथ्रा बुंनाय नुनो मोनाखै। बिसोरनो जाहैबाय सोर नोंथांमोना मिथिखागौ निस्सय, जेरै उर्खाव गोरा ब्रह्म अर्थात इउजि ब्रह्म, बेजों लोगोसे प्रमद बर' सार आरो दिनै जाय बिथाङा नैबे सारजों केस होजादों नङा होमबा राकेश ब्रह्म बिथांमोनहा दासिमबो मानो बै केसनि सायाव दुधनायनि केसनि सायाव सासे माइनर हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै हरनायनि सायाव लोगोसे बे जिनाहारिखौ समाधान एबा मोजां लामायाव मिलायनो थांनायाव बुथारजानाय हिरण्मय खाख्लारि बिथांमोननि न'खरनि थाखाय जोबोद दुखु दाहायाव थानायखौ नुहरनानैबो एबा बिनि थाखाय मा होननानै बुङो जोंनो अनसुंथाइ नांगौ नङा होमबा, न्याय नांगौ। नै बिनि खेथ्रआव मानो दासिमबो बिथांमोना जेबो बुङाखै। राकेश ब्रह्म बिथांमोन, प्रमद बर' सारमोन, इउजि ब्रह्म सारमोन, नोंथांमोनहा हिन्दु बसुमतारिमोन, नोंथांमोना गोबां बायदिसिना खोथाफोरखौ लानानैसो थाट्टा बिदाट्टा एबा दान्थे बिदान्थे खालामलायबाय थानो हागौ ससियेल मिडियानि गेजेरजों। नाथाय दिनैसिमबो जोङो नोंथांमोनखौ बे केसनि सायाव फंसेबो बाथ्रा बुंनाय नुवाखै। मानो नुवाखै? नोंथांमोना मा दङ, मा साननानै दङ नोंथांमोना बे केसनि सायाव नोंथांमोना बिनि फिननायखौ होनांगौ। मानो होनना बुङोब्ला जोङो गोबां दिनैसिमबो नोंथांमोनखौ फोथायो हारि गासिबो जेंनाखौ नोंथांमोना फोसाबगिरि समाज फोसाबगिरि होननानै जों मिथि मोनगौ। नाथाय दिनैसिमबो एबसुनिफ्राय बर' फरायसा आफादनिफ्राय मानगोनां दिपेन बर' सारमोना बुंहैबाय, गोबां गुबुन गुबुन जाथिनिफ्राय बे बाथ्राखौ बुंहैबाय, नाथाय दिनैसिमबो नोंथांमोना बे बाथ्राखौ मानो बुङाखै? बर' साहित्य सभानिफ्रायबो बुंहैबाय, नाथाय नोंथांमोनहा बेफोर बाथ्राखौ जे बिथांमोनखौ हमनानै केसाव सोथारनांगौ बा फासिनि साजा होथारनांगौ बे बाथ्राखौ बुंनो हायाबाबोथ' नोंथांमोना बै न'खरनि थाखाय माबा मोनसे गोजोननाय राव बुंहरनो हायोना, माबा मोनसे गोरबोआव गोजोन मोननायनि थाखाय नोंथांमोना बिथांमोननि थाखाय बा बिथांनि न'खरनि थाखाय अनसुंथाइनि सायावथ' नोंथांमोना बुंहरनो हायोना जे सरकारा एसेखिनि रांखौ होनो हागौ मागौ होननानैथ' बुंहरनो हायो। अब्लानो जोंखौ आसाम सरकार भारत सरकारा निस्सय सानगोन बे जे बर'आ खौसे जानानै दं होननानै, अब्लासो जोंखौ गनायगोन। दिनै नोंथांमोना जिथु हारि सिबिगिरि जानानै हारिनि लिडार जानानै पलिटिकेलनि खोथाखौल' नोंथांमोना लानानै सावरायबाय थायोबा जागोन नामा प्रमद बर' सारमोन? नोंथांमोना दिनै बै दुधनायनि केसनि सायावबो एसे बिजिरनानै नाहर। बै केसनि सायावबो नोंथांमोना बुंनांगौ। दिनै नोंथांमोनहा बुङाब्ला दिनै गुबुन हारिया जोंखौ मा मोनगोन, मा सानगोन? बिथांमोना गासिबो खौसेयानो गैया, अब्लालाय जों मा थिरांथा लानो? नै बिदिसो बुंगोन नङा होमबा। गुबुन हारि जामोनथाय दिनै बे जायगायाव जोंनि बर'आ मावमोनथाय बे दायखौ दिनैसिम माबायदि लैहोर जोंनि बर'नि सायाव नारसिनगौमोन, धरनाखि धरना सोलिबाय थागौमोन, दासिमबो माने बे जेंनाया जोबनानै थांनाय नङामोन आरो दाहालागै बिथांनि न'खरा न्यायबो मोनखांसिगौमोन मिथिबायना गुबुन हारि जानायमोनब्ला। दिनै जोङो बर'खायसो बर'जोंहा जेबो माने
बुंलायनांगौ गैया ओइ सानैसो बुंनायानो जायो होननानै साननानै थायो आरो मोनखाया होननानै साननानै थायो न्यायखौ नैबे खेत्रआवनो जोंहा बेफोरबायदि जागासिनो दङ गोबां समनिफ्रायनो जोङो नुबोदों जोंसार बिथांमोननिबो गोबां जों नुबोदों सोरखौबा हनै कुनकाहा बाक्सानि अबेबा उदालगुरि आलासि जानो थांनाय मानाय फार्स्ट दैनाव लांनानै बुथारहैनाय बेफोरनि सायावबो दासिमबो न्याय जानानै थायाखै मानो जानानै थायाखै जोंनि बर'फ्रा जोंनि बर'नि दैदेनगिरि लिडारफ्रा खौसे नङा गाव गावबागाव थाखा फैसा आरजिनायनि सिमांल' सुजियो नैबे खेत्रआवनो दासिमबो जोंनि बर'फ्रा माने सरकारजों गनायजानो हायाखै एबा सरकारा जोंखौ गनायनानै लानो हायाखै मानोना जोंहा बर'फ्रानो दासिमबो गावजों गाव गोरोबलायनाय गैया मिलायलायनाय गैया दा आंनि बुंनांगौआ बेनो जाहाथे प्रमद बर' सारमोन इउजि ब्रह्म सारमोन आरो गबिन्द बसुमतारीमोन राकेश ब्रह्म बिथांमोन नोंथांमोना बे केसनि सायाव फंसेबो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनाखै दा नोंथांमोना मा सानो नोंथांमोना बिनि फिननायखौ होनांगौ नोंथांमोना मानि खारनाव बुंनो हायाखै ना नोंथांमोना बे केसनि सायाव माबा बाथ्रा बुङोब्ला नोंथांमोना बिबाननिफ्राय बोख्लायजागोन नोंथांमोना सरकार सालायनो नङा साननानै दं नामा बे नङा बे मालाबा जाया नोंथांमोना हागौ हाया सापर्टसो होनांगौ हाजारसेखौ रोजा रोजा सापर्ट होनांगौ अब्लानो बर'फोरखौ गासिबो खौसे जाबाय होननानै बयबो मिथिगोन मोनसे समाव प्रमद बर' सारनि आन्दालन खालामनायाव प्रमद बर' सारनि सोमावसारनायाव जेरै बर'फ्रा लैहोर लैहोर ज' जानानै सोमावसारबोदोंमोन खौसे जानानै गासिबो जानजि खाफ्रानानै ओंखारबोदोंमोन थिग बेबायदि गासिबो बर' हारियानो ज' जाफिनबाय होननानैसो बे दुधनायनि केसनि सायाव गिनानै फैगोन दिनै सासे माइनर हिनजावसाखौ जिनाहारि खालामनाया बे जोबोद साननो गोनां बाथ्रा नङा होमबा बिनि सायाव दाहालागै जोंनि बर'आ खालामनाय मोनबा बे केसखौ फासिनि अर्डार फैखांसिगौ फासिनि अर्डार फैखांसिगौ मानो फैया दिनै हाथियार लानानै सोमावसारनायफ्रानो बिटिआर एकर्ड खालामनानै लाबोसेयावबो दिनैसिमबो मा जानानै दङ हा सोरबा फासिनि अर्डार जानानै दं माबा माबि बिदिनो एनआइए केसाव फासिनानै दङ बिथांमोना बेसे दुखुनांथाव बाथ्रा बेफोरखौ बुजि मोनाखै नामा सारमोन बेफोरखौ बुजि मोनाखै नोंथांमोना हा दिनै बेल' नङा जोङो जाथि सिबिनोब्ला हारि सिबिनोब्ला जों हारिनि थाखाय ओंखारबोमारदोंब्ला जोङो दासिमबो बै बाथ्रानि सायाव गोबां बाथ्रा बुंनो हायो नोंथांमोना सरकाराव थाखोमा जाखो नोंथांमोना सरकाराव थानानैनो नोंथांमोननि पावारखौ लानानै बै बाथ्राखौ बुंहरनो हायो जों बेखौसो आसा खालामो दा आंहा बारा गोबाव बुंनांगौ सम गैया नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'नि सायाव राकेश ब्रह्म बिथांखौ नै बे सारा मानि खारनाव केस होनाय जाखो नोंथांमोना फारसेमेन्ट डिटेल्सलि नायनानै बुजिनानै लानो हासिगोन राकेश ब्रह्म ইএমএ মোক তাৰমানে ইউ পি পি এলত যোগদান কৰিব বুলি অপপ্ৰচাৰ কৰিছে লগতে ইতেজ বসুমতাৰী আৰু হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰ বিৰুদ্ধে আৰু আমাৰ 1 নম্বৰ কোকৰাঝাৰ সমষ্টিৰ এতিয়া প্ৰাৰ্থী কাম্পা বৰগোহাঞিৰ বিৰুদ্ধে বিভিন্ন বেয়া মন্তব্য কৰিছিল 2024ত মই মছলপুৰ থানাত এটা এফআইআৰ দিছিলোঁ আৰু আজি এই আমাৰ মহামান্য আদালতত এটা সুবিচাৰ পাম বুলি যিহেতু মই ৰাজনীতিক কেৰিয়াৰটো তেখেতে নষ্ট কৰাৰ কাৰণে ষড়যন্ত্ৰ ৰচিলে তাৰ বাবে উচিত বিচাৰ বিচাৰি মই ইয়াত আবেদন কৰিছোঁ মহামান্য আদালতত নাই এইটো মিছা কথা এই অপপ্ৰচাৰ কৰাৰ কাৰণেতো মই এফআইআৰ দিলোঁ আৰু কোৰ্টত আহিলোঁ তেখেতসকলৰ কাম কৰিবলৈ একো নাই এনে যা তা বকাৰ এইবিলাক ষড়যন্ত্ৰ আৰু আজি দেখিছোঁ তেখেতসকলে কাম কৰিব পৰা নাই প্ৰমোদ বড়োতো ক'বলৈ লাজ লাগে ইস্তিফা দিব লাগে একচুৱেলি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰে একো কাম কৰা নাই কৰিব পৰা নাই আমাৰ মছলপুৰ হেডকোৱাৰ্টাৰ ইয়াত কি নতুন আঁচনি কিবা আহিলে নাকি এলপি স্কুল হ'ল নাকি কলেজ হ'ল নাকি স্কুল হ'ল নাকি ইউনিভাৰ্চিটি হ'ল নাকি একো হোৱা নাই একো কৰিব পৰা নাই এই আমাৰ ৰাকেশ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াক মুখপাত্ৰৰ দৰে স্পীকাৰৰ দৰে ৰাখি পেলাই যা তা বকিব ধৰিছে আৰু মছলপুৰৰ উন্নয়ন একো হোৱা নাই কৰিব পৰা নাই এই যা তা বকাই কাম এতিয়া কিন্তু বিচাৰ হ'ব সুবিচাৰ কৰিব তেখেতসকলে আৰু মোৰ আশাবাদী এটা মহামান্য আদালতৰ পৰা সুবিচাৰ পাম বুলি তেখেতে যিহেতু মোক ৰাজনীতিক কেৰিয়াৰটো নষ্ট কৰাৰ কাৰণে যিখিনি মানে অপপ্ৰচাৰ চলালে আমাৰ হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰৰ বিৰুদ্ধে কাম্পা বৰগোহাঞিৰ বিৰুদ্ধে যিখিনি কথা ক'লে ইয়াৰ আমি সুবিচাৰ পাম বুলি আশাবাদী খুব আশাবাদী আমি আৰু জিকাটো আমি খাটাং আশাবাদী দুয়োটা সমষ্টি কোকৰাঝাৰ আৰু দৰং ওদালগুৰি আমি দুয়োটা সমষ্টিতে জিকিম বুলি আশাবাদী প্ৰমোদ বড়ো কি প্ৰতিশ্ৰুতি দিছিল বড়ো ৰাইজৰ কাৰণে শান্তি আহিলে শান্তি চুক্তি হ'ল কিন্তু আমি দেখা পালোঁ শান্তি চুক্তি একো হোৱা নাই আমাৰ এক্স NDB সকলৰ একো শান্তি অহা নাই জেলত আছে জেল খাবলগীয়া হৈছে আৰু ফাঁচি অৰ্ডাৰ হৈ আছে আমাৰ বহুতো প্ৰতিশ্ৰুতি দিছিল আমাৰ অসমত বড়ো মাধ্যমত স্কুল বহুত প্ৰভিন্সিয়েলাইজ হ'ব চৰকাৰী হ'ব
স্কুল কলেজ হ'ব, ইউনিভাৰ্চিটি হ'ব। আমাৰ বাক্সা, যিহেতু বাক্সাত হেডকোৱাৰ্টাৰ মুছলপুৰ, আমাৰ প্ৰমোদ বড়ো বাক্সাৰ মানুহ, আমাৰ কাতিৰাম বড়ো স্পিকাৰ আমাৰ বাক্সা মুছলপুৰৰ মানুহ, আমাৰ ইউজি ব্ৰহ্ম মিনিষ্টাৰ আমাৰ মুছলপুৰৰ চাপাগুৰিৰ আমাৰ মন্ত্ৰী, দুটা EM আছে, MLA আছে। তথাপিও আপোনালোকে ইয়াতো আপোনালোকে সকলোৱে জানে ইয়াত কি উন্নয়ন হ'ল আৰু কেতিয়া হ'ব, ছুইজাৰলেণ্ডটো কেতিয়া হ'ব। আৰু আমাৰ মুছলপুৰত এটা কালচাৰেল কমপ্লেক্স আছিল, প্ৰমোদ বড়োই কৈছিল মানে 3 মাহৰ ভিতৰতে আন্তঃৰাষ্ট্ৰীয় পৰ্যায়ৰ এটা গেষ্ট হাউচ হ'ব বুলি। আজি কেইবছৰ হ'ল? 3 মাহতো কিমান দিন হ'ল? 3 বছৰটো আৰু অতিবাহিত পাৰ কৰিলে। এতিয়া কি হ'ল মুছলপুৰত?